सिमां नुनाया गाहाम मानसि मात्रैनो सिमां नुनांगौ किन्तु बिथांमोननि जा सिमां बे सिमाङा मालाबाबो मोगथाङाव जाफुंलिया जायनि जाहोनाव बिथांमोना बेजों थांहां बैजों थांहां बेजों एलायन्स खालाम बैजों एलायन्स खालामनानै गावसिनि जा सम बेखौ आद्रि खालामगासिनो दङ। इपिएफ होननानै बुङोब्ला 14 नं चिरां दुवाराव आगोल जों बयबो सिनायो मानबगेदेर खाम्फा बरगयारिनि बाथ्रा। मानबगेदेर खाम्फा बरगयारिया बिपिएफ धोरोमखौ नागारनानै बर' हारि दानाय समाजखौ गोजौआव लांनाय गेरेमसा मोनसे गुफुं समाज बर' समाज दानायनि जा सांग्रांथिनि जा सानस्रि बे सानस्रिखौ मावफुंनो थाखाय बिथां बरगयारि इउपिपिएल दोलोआव हाबनाय लोगो लोगोनो चिरां दुवार ब्लकनि सिङाव बिपिएफ दोलोआ जिर' जानानै फैबाय। साफा सानै दङ जाय मानसिया जेरै सानैसो सेंग्राफ्रा हाग्रामानि उन जौनि मोनामनाय माइब्रा अफ्रिनि मोनामनायखौ माने मोननानै थाम्फैया ब्रुं ब्रुं बिरनायखौ होफाग्रा माखासे मानसि थायो। बिदि जोंनियावबो साफा सानै दङ। साभाबिक बे समाजाव थाखायो। बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा बिथांमोनखौ गावसोरखौ सरकाराव फैगोन होननानै बुंबाय थादों। सिमां नुनाया गाहाम मानसि मात्रैनो सिमां नुनांगौ किन्तु बिथांमोननि जा सिमां बे सिमाङा मालाबाबो मोगथाङाव जाफुंलिया जायनि जाहोनाव बिथांमोना बेजों थांहां बैजों थांहां बेजों एलायन्स खालाम बैजों एलायन्स खालामनानै गावसिनि जा सम बेखौ आद्रि खालामगासिनो दङ। जोंथ' दाबो खावलायो बिपिएफ दोलोनि थाखाय इउपिपिएल दोलोआव दरजाया जेब्लायबो खुला। हाग्रामानि थाखायबो जों दरजाखौ खेवनानै होबाय, दाखालि बन्द' खालामदोंमोन, दा जों दरजा खेवनानै होबाय। फै इउपिपिएल दोलोआवनो जयेन जाफैजोब, सारेन्डार जाफैजोब। जों ज' जाजाय बर' हारिखौ दानायनि थाखाय बयबो आखाइ हमलायना आवगायलाङो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। एचएस आरो एचएसएलसी उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्लोमा इन मेडिकल रिकर्ड साइन्स, BSS डिप्लोमा इन EEG and EMG technology, BSS diploma in critical care management, BSS diploma in hospital waste management, BSS diploma in hospital infection control and prevention, BSS diploma in first aid and patient care, BSS diploma in physical assistant, BSS diploma in ECG technician, BSS diploma in hospital administration, BSS diploma in hospital sterilization technician assistant, certificate in dietitian, certificate in old age care, certificate hospital housekeeping, lab assistant, pharmacy assistant, certificate in emergency medical service, certificate in pulmonary function test एबा PFT technician, certificate in awareness of HIV/AIDS, certificate in anti-malaria training आरो लोगोसे office management courses, computer courses आरो communicative and soft skill educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।